औ आब'। माबा अबावबा थांनो ओंखारबाय दङ र' आङो लोगोनि न'आव। जोंफोरो किसमिसजों आंजों गाबोन थांगोन र' न'आव। फै आरो। औ गाबोन थांगासिनो र'। दे फै। एकदम ओंखाम संना जानो बासोगारबायलै आब'। बेसेथ' संना जानो नों थादे एबारो 10 दिनसो थाखा। 10 दिन थाया, सानथामबा सानब्रै थागोन। जोंहानि बिखुनजोआ थानो होआलै। दानो साननै जाबानो खें खें लिंहरबाय थागोन। औलै नोंसानि बुरिखौबो मा बुंबावनो। दे नोंनोबो थाबैनो मोजां सासे हिनजाव नायना लाबोनांसिगोन। एबारनिफ्राय नोङो सोरखौबाफोर गोसथोबाबो जानला मानलाफोरखौ गोसथोनाङा मिथिबाय। थोआलै थोआ, मोजां नायनानैनो थोगोन एबारो थोबाबो। नाथाय सोर मोजां सोर गाज्रि नुनानैथ' सिनाय हायाना। आरो फार्स्ट टाइमावलाय बयबो मोजाङानो जाखायो, उनावसो मोनथियो माबेसे। नंगौ नंनायालाय, थेवब्लाबो नोंना बिजुलिया मोजां नंखायामोन दे। मोजां मोनबा गोसोखौनो थोखानाय नंखायामोन नोंखौ गार्लफ्रेन्ड दं होनना मोनथिनायनि उनावबो। औलै माथो खालामबावनो, बे सिखावनि नामखौनो लानाङा, एकदम मार खोनासंनो बायो आङो। दे जों गाबोन थांगासिनो। ओमफ्राय नोंलाय अबे लोगोयाव थांनो नागिरदों? लोगो नों सिनाय हाया दे। आंनिया गोबां लोगो दङना, नों सिनाय हाया। बिसोरनि न'आवनो ओंखामबो जाना फैगोन, आंखौ माने लिंहरदों दिनै आलासि जानो। होमबालाय मोजाङानो जाबाय माथो। मोजां जाबायथ' र'। दे होमबालाय आब' ना, गोबाव जाबाय आंनियाबो। दे। नै पुर्निमाया फन हरबायानो। हेलौ। मा जाखो? नै ओंखारगासिनो र', नै थांगासिनो। दे होमबा फैयालासिनो थानाङा दे। थांगोनलै पुर्निमा, थांगोन नै, थांनो ओंखारथारदों नै, आब' फनसो हरदोंमोन दानि। दे दायो सहैबा फन खालामगोन आङो। दे। थांनि र' दिनै पुर्निमा मोननियाव आलासि जानो। पुर्निमानो चावमिन मम' लांनांगोन र'। लोगोसे दाउ लकेलबो मासे लांनांगोन, दाउज्ला दाउ। बिसोरनि बिमायाबो बेमारि ना, जाथोंसै। पुर्निमा, नोंखौ आं सिरि सिरि गोसोथुखुमायोलै, मिथिगौ ना? नाथाय नोंसो आंखौ एक्सेप्ट खालामगोन ना खालामा? आं आरो हाबा जानायबो आं आरो नोंनो खिन्थानाबो लायाखै दिनैसिमहालागै। आंखौ हाबा जानाय होनना मिथिबा नों खिजानिबा गाज्रिसो मोनगोन खोमा, आंजों रायज्लायनायानो नङा खोमा। मिथिला दे आरो। थांसै, गोबाव जाबाय। संनायावनो खावनायावनो जानायावनो गोबाव जाबाय आंनिया। आं दहायनो थांनो सानदोंमोन, दा नै एकदम सान्दुं गोसासो जाबाय। थांनि र', सकआवबो हाथाय खालामना थांनांगोन ना, बेदर बायनाय उनु बायनाय। गोसोखौनो बोरैबा मोनबाय दङलै आङो। बे आनैनि गोसोआ ओरैबायदि गाज्रि, आं मोनथिनायानो थाङामोन। माबायदि मोजां मोननो हागौ बेयो आंखौ। इसेबो लाजिनायबो गैया। आंहासो लाजिनायजोंनो थानो हादिया। दाबो बेसेबा लाजिबाय दङ, आंसो लाजिबाय दङ। बिदि होनना मोनथिबा आं मालाबाबो थाङामोनलै आमाइमोननि न'आव। अनसुमा, आबा नों फैबाय? औ आयै, फैबाय आङो। आंलाय नोंखौ फैनाय नङासो सानदोंमोन आबा। नों फैबाय, मोजाङानो जाबाय दे। नों जुदि फैयामोनबा आं खिन्थु लायनो थांमारगौमोन दे। थेवब्लाबो एसेबां थाब फैबाय नोङो। आंलाय बेलासिसो मोनफैगोन सानदोंमोन नोंखौ। ओंखामलाय जाबोदोंना जाबोआखै? ओंखाम जाबोआखै आं आयै। मानो? नोंनि मोजां बिमानिया जासियासै नोंनो? बिदि नङा आयै, आंनो जाबोआसै। मानोथ' जाबोआसै दिनैलाय? ओरैनो गोसो जायासै जाबोनो। खोनासं अनसुमा, दा नोंसा आमाया हाबा खालामबाय। नों बिसोरनि न'आव बिदि थाहैबाय थानांला, मिथिबाय? आं ओरैनोबाबो थांखाला बिसोरनि न'आव। मा सोरबाफोर मायबा बुंदों नामा आबा नोंखौ? ओरैनोथ' नोङो फैनोनो रोङा, न'आव फैनो लिंबाबो फैनोनो नागिरा। सोर मा बुंनो आयै, रावबो जेबो बुङाखै। आंनो थानो गोसो गैला। आयै, नों टेनसन खालामनाङा, आं बिसोरनि न'आव थांबाय थाला। बेसेबा बोसोर थांला आं बिसोरनि न'आव। मोजां मोनला आं बिसोरनि न'आव थानानै। माथो आंखौसो लिंबाय थानायनि रायदोंमोन? सोरबाफोर मायबा बुंदों ना मायो? माथो मानसिया एसे सोलायबाय। आरोथ' बिदि मालाबाबो बुङामोन, दिनै मानो बुंखो? आरो हरखाबनो बे सानजौफु टाइमावनो मानो फैब्रबखो? सोरबाफोर मायबा बुंदों ना मायो? ना बै गांजेमा गोसोम रानियानो मायबा बुंबाय? दे आबा, नोङो थांबाय थानांला जेखिजाया। आं मोजांसो मोनगोन नों थाङाबा। ओमफ्राय आबा, नोङो ओंखामबो जाना फैयाखैना? ओंखामा दङ दे एसे, नों जानो हागोन। ओंखाम जानो गोसो गैथ'वालै आयै। नोंनो जादो, आं जाथ'ला दे। मानो जाया? जा, एसे जानो हागोन दे। आयै,
नोंसोरनो खिन्थाबा नोंसोर आसरित जागोन मिन्थिगौना नाथाय मा होननानै खिन्थानो आं लासिं सिंनो आनैया आंखौ गोसथैनो आयै मा एसे गोसो गाज्रि आनैनिया खर'खौ गुदुं मोनग्लिजोबदों आं आयै बेसेदि सानसुहायै लाजिनाय मोन्दों दुखु मोन्दों आयै आंसो मिन्थिगौ नाथाय नोंसोरनो बोरै खिन्थानो आं लासिं सिंनो अनसुमा माथो सानबाय थाखो थां न' सिङाव थांदो थां जेबो सानाखै आयै आं ओंखाम जाया दे आं उखैयाखैबो आरो गारि गाखोना फैदोंना इसेबो माबा गोसो जायाखै ओंखाम जानो नों जा आयै आं जाया सोरबाफोर मायबा बुंदों ना मायो आंनि आबाखौलाय ना बै गांजेमा गोसोम रानि थंगालियानो मायबा बुंदों मोजां नंखाया बियो मोजां मोनथारा गोसोम बन्दिदिनो मानसिया जेरै गोसोम बन्दि गोसोआबो गोसोम बिनिया बिनिखायनो आंनि फिसालाजों सिथाब थाबाय थायो मोजांसो मोन्दों आं बेसेबा अनसुमाखौ दा बिदि बुंनायखाय जोबोद गोजोननाय मोन्दों आङो साला भागिनजोंनो सिथाब थाबाय थायोमोन नुनानैनो ओरैबायदि रागा जोंदोंना आङो एकदम रामसिंखौ बोगथां सोमाना होनो लुगैदोंमोन आं गांसो गोरलै नागिरग्रा थाङै थुङै आंनि फिसालाखौसो नोजोर होदों गाज्रि मोनथिगौ आङो बे गांजेमा गोसोम रानिखौ नुनायावनो सिनायहादों बियोदि अनसुमाखौ मा बुंबावनो आरो गोसोफोरानो ओरैबायदि गाज्रि थायो बे बुहुमाव मा बायसि मानसि दङहाय इसोर भगबानफोरालाय मा बायसि गोसोनि मानसि दाना हरदों नमस्कार दे भाइ नमस्कार बे गांजेमा गोसोम रानिया थासान्दियाव आङो अनसुमाखौ मालाबाबो थांनो होला मायबाफोर खामानि थाबाबो आंनो थांगोन थेवब्लाबो आङो अनसुमाखौ हगार हरला आरो बिबोथ' बुंखादोंना थांला होननानै आंहा बेसेबा मोजाङानो जाबाय दहायनिफ्राय नेगासिनो सफैगोन होनना दाबो सफैला टिल्लुआ पुर्निमा मा दाबो सफैयाखै नामा आलासियालाय ओहो आदा सफैथ'वाखै र' दे सफैसिगोन खोमा ओंखामखौ संना दोननांगौमोन नोङो गोबाव जागोन ओंखाम ओंख्रि गासैबो मोनजोब्बाय आदा माथ्र' बेदरल'सो एवनो दंबावो दे आलासिया खिन्थु ओंखाम जाया होनबाबो ब्रा जाहोथार दै जागोन दे गोसथोनानै लांनायबा हामगौमोनलै धोनिथारबोनो माथो रुजु रुमुयै संसार जालांनो हागोन बे पुर्निमा जाम्बिया फोथायनाबो लानो हायाखै दासिमबो फोथायना लानांगौ पुर्निमा नै सफैबाय आङो आयु दासो दहायनिफ्राय नेगासिनो आङो औलै फैनानै लेट जाबोबाय संनाबो जाबोबायना आरो हारसिं आब'आ फैगोन होनदों र' जोंहा मोस्रोम आब'आ दे ओमफ्राय जोंहानि न'खौ बोरै सिनायाखै दे नोंखौ गोजाननिफ्राय नुहरदों आङो आरो गामिखौथ' सिनायाखागौ आरो नों बुंदोंना खालबार खाथियाव बिफां फांसे गिदिर दङ बिनि खाथियावनो होनना बुंदोंमोन ना नोंसानि न'खौ डाइरेक्ट सिनायखादों आरो ना औ ओमफ्राय आदाया दंना गैया नोंसालाय दङ पुर्निमा नोंसा आदाया आंखौ रायबालाय आयु राया आदाया सोंगासिनोसो नोंखौ दाबो मोनफैयाखै नामा होननानै आं आरो बेखौनो रायगोनसो ना मायोबा होनना सानबाय दङ राया माने रायनो आदायाथ' बेसेबा सोंबायसो दङ मोजांसो मोनदों नों फैगोन होननायखाय माने नोंजों आंजों रायज्लायो होनना बियो मिथिखागौ ना आरो बे आदायाथ' नोंखौ आलासि जानोसो लिंबाय थायो फैनो होननानै होमबालाय मोजांथार माथो नोंसा आदाया आयु ओमफ्राय नै लामायावनो गसङै रायज्लायबाय थाबाय फै न'आव ओमफ्राय पुर्निमा नै आङो नोंनो एसे मम' आरो चावमिन लाबोदोंमोनलै ओमफ्राय बेदरबो एसे लाबोदोंमोन बेदरखौबो लाबोलायदों औ लकेल गोदानानै लाबोखाबाय आङो मासे बायदोंमोन ओमफ्राय गोदानानै लाबोखाबाय आयु लाबोआबाबो जायो आदायाबो लाबोदोंमोन बेदर आदाया अमा बेदर लाबोदों बापरे बेदर आंनि थाखाय नामा नोंनि थाखायनोथ' नोंखौ फैगोन होनना मिन्थिनानै दहायनो हाथाय खालामनो थांदों आदाया खिन्थु ओंखाम जायालासिनो थांनाङा दे ओंखाम जायालासे थांनो मोना दे जागोन दे आंथ' ओंखाम जालांगोन होननानै फैखादों जानांगोन ओंखामखौ गासिबो मोनजोब्बाय बेदरल' संनो दंबावो आंहा दा दे आंबो न'आव जाबोखाना फैदोंना बारा उखैखायाखै दे ओमफ्राय नों साहा लोंना लोङा टिल्लु आं सोंनोनो बावदों साहाखौ लोङो बिदिनो गेजेर सानफ्रोमबो लोङा फुदुंना होग्रा मानसिबो गैयाना आरो हारसिं बायो माथो औ बानायालाय बाखागोन सेंग्रा मानसि जोंहा आदायाथ' बेसेबा बादुला संनानै जानो नागिरा सानसेबो आंबो जायामोन दा आरो उफाय गैयाना दे फैदो न'आव लामायावनो रायज्लायबाय थाबाहाय जोंबो जेबो नङालै पुर्निमा फै टिल्लु फै थौ
बिजुलिखौसो बेसेबा गोसोखांदोंहाय गथ'खौ खबरबो लानो हायाखै मबाइलावबो फैसायानो गैया सोनाबो होआ माथो सिरि सिरि रायज्लायखुमागौमोन मा खालामबाय दङबा गथ'आ खेबसे खबर लानो मोननाय मोनबा दा बै सानि नानिनि मबाइलजों फन हरनोबो एसे बोरैबा मोनोना खिन्थाना होबा अबावबा बेरामोन्दाया मानो सोना होआ दे आङो सोना होनो थिनगोन र' मिसाखौनो रायज्लाया दे होनगोन आं एसेबां दिन जाबाय मा खालामबाय दङबा गथ'आ आरो मानसियाबा सोरानाव दंहैयो बिमाय लानायावसो दंहैयो ना बिमादै लानायावसो दंहैयोबा फन हरनोबो फैसा गैया जाना थाबाय आबा नोङो सकआव थांनो नागिरदों ना मायो औ सकआव थांना फैनि र' मायो मामोन मायबाफोर नांगौमोन नामा नांनायाथ' जेबो नाङामोन र' आबा माबा आबा आंना मबाइलावसो रिसार्जआ जोबना दङना बेसेबा गोबाव जाबाय आंनो दिनै सोना होनाय मा फिसाजोजों रायज्लायनो लुबैदों नामा आयै रायज्लायाहाय मा बेसेबा गोबाव जाबायना आंना मबाइलाव रिसार्ज सोयैया बिनिखायसो आङो माबानो नागिरदोंमोन सोनो नागिरदोंमोन गैया आंनियाव रिसार्ज सोना होनो फैसा गैया आरो आं मिथिगौ आयै नोङो बिजुलिनो फन हरगोन फोथायनो हायाथ' नोंसोरखौ दानिया आङो आगोल फोथायोमोन नाथाय दा फोथायनो हाला नोंसोरखौ मानो बिदि सानो आबा आं रावनोबो फन हराथ' ओरैनो नांगौ जादोंमोन आरोहाय बेसेबा गोबाव जाबायना सोयैया अबावबा दानजालांगोन दानजालांबा लांबाय दे सोरथ' एसेबां इम्परटेन्ट दङ नोंहालाय फन हरनो रावबोआनो गैया माथो आंबोथ' न'आवसो दंफैयो मानो नांगौ नोंनो आं बुंबायानो माथो दे नाङा दे नाङा नोंसोरनो सोना लाबानो जाबाय नोंनियावबो सोना लाबानो जाबाय बिहामजोनियावबो सोना लाबानो जाबाय आंनियाव सोना होनो नांलाया दे नङा आयै आं सोना होगौमोन नाथाय नोंजों जेबो फोथायनाय गैयाना नों बिजुलिनो फन हरनोबो हानाय बिजों रायज्लायनाय खोनाबा आरो आंहा मिटारा नों मिथिखागौ माथो बिजुलिखौना इसेबो नायनोनो हाला आं इसेबो माने मेगन थाइसेजोंबो आं नायनो हाला बेखौ सोमोन्दोआनो गैला बेजों जेबो आंहा मिथिबाय नोंजों दङबाबो आंजों गैला नाङा आंनो बेफोरबायदि बिनानाव बिदानि संसारखौनो जुदि सिफायनो नागिरो बिदानि संसारखौनो जुदि बियो नायनो हाया मेगन सायो होमबा बिदि बिनानाव नाङा आंनो आरो नोंहा जुदि सोरजोंबा रायज्लायनो दङबा आंनि मबाइलजों रायज्लाय बा लैथोस्रिनि मबाइलजों रायज्लाय जों होगोन ना मबाइलखौ होआलासिनो थाया माथ्र' नोङो बिजुलिजोंल' रायज्लायनो मोना नाथाय दा नोंनि मबाइलाव जुदि आं रिसार्ज सोना होयोना नोंथ' बेखौ फन खालामखागोन आं मिथिखागौ नोंथ' आरो बिदि बिमाबावसो अबाव नागारनो हागोन हाजार मोजांबाबो गाज्रिबाबो बेखौथ' आं मिथिखागौ बेरामोन्दायाबो माबायसि जालांखो गासैबो बे बिहामजोनि थाखायनो जाजोब्बाय बिहामजोखौ जुदि बियो हाबा खालामामोनबा बिदियानो जानाय नङामोन बिराद दुखुलै आंहा दा टेनसनानो टेनसन ओंखाम खहाबला दानिया आंहा गावसोरा हले गंनै मबाइलावबो रिसार्ज सोनानै नायबाय थागोन मबाइलखौ आइदै आंनि गाराया आइदै आइलै मा गारायलै बेफोरलाय ओरैबायदि साखायो अरदाव आइदै आथिंफोराबो हामनो रोंला सैमाया नै आंजोंसो फैलायबाय बा माथो सैमाखौ बेदरसो मोदोम सोदोंलै बा बिसोरसो बेदर जादों खोमा ओइ सैमा साला नों आंजों फैबाय थानाङा दे गोथाव नायै बेदरै जानानै आंनि बिसिनायावसो नोङो जिरायफैबाय थायो थां मा खर'खौ नायबाय थादों हा थां नोंनि मालिकनियाव थां मानसियाबा मा जानानै दङ थां बेयाव गोथाव जाना फैनानै नोंनि मालिकखौ ना मोनबाथाय आङो गोरना सेथिगोन गोरना बे मैनास्रि गुन्दिया बेखौथ' आङो नायबायसो दङ खेबसे जुदि आंनि आथिङा हामनाय मोनबा बे मैनास्रिखौ डाइरेक्ट गोरना सेथिखागौमोन आं पापि सैमा थां बेनिफ्राय आं रावजोंबो लोगो जाया आं ओरैबाबो सैमा थैमा सैखाया सैमा मावजिफोरजों एलार्जिसो जायो आंनिया थां बेनिफ्राय दा बेखौसो जि मोजां आजादि जाहोबाय दङ थुखैलायोबो खोमा इसेबो मोनामाखै सैमाखौबो सेम्पु दामिजों थुखैयो बेखौ जोंनि फैसा थाखा गासैखौबो जाजोबनानै फोजोबबाय बे मैनास्रि पापिया थां
आंजों फैनाङा होनदों दे सैमा ओंखारलां आंनि रुमनिफ्राय मा मोनफैबाय दं बेयाव गोथाव गोथाव जाना फैनानै दासो जाना फैदों बियो बेदरजों ओंखाम जि गोथाव गोथाव दाउ लकेल मोदोमखादों आंजों फैबाय थानाङा दे बाल थां बेनिफ्राय आं मोजां मोना होनदों थांखा नोंनि मालिकजों थांखा आंनि रुमाव फैनाङा दे बाल सैमा ओंखारलां गद्दा नों आंनि किउटिखौ रायदों नामालै आंलाय मानो रायाखै माने आंजों बारखो फैदोंमोन बेनिखायनो बुंदों आं आंनि रुमनिफ्राय थां होनना बुंदों आरोलै किउटिखौ बांद्राय रायबाय थानाङा दे आं खिन्थु नायबायसो दङ किउटि सना नोंबो मानो फैबाय थायो बेजों बेयो मोजां नङा मानसिया ओमफ्राय जोंहा दद'जों मामजाबावनि नों दानि एसेल'सो जादों माथो फै दाउ लकेल दद'जों फै बा जोंनोलाय माथो हाराबो दरसेबो होआसै दिनै अनदोलै सना जोंफोरखौबो आरो आंनो मुलिखौसो नांगौमोनलै मुलि मोनसे होफै गाराय राननायनि सिथा बांद्राय बखिबाय थानाङा मिथिबाय बखियाखैलै सना आरो जोंफोरनो मानो दरसेबो बेदर होआसै बेसेबा मोदोमसोदों किउटिखौ आंबो जानो लुबैसोदोंमोन जोंनोबोथ' दरसे होमोन किउटिखौबा एसेबां अननो ओंखारो जोंफोरखौ इसेबो अननो ओंखारला होमबा सोबाना हागोन मिथिबाय किउटिया जाबाय आंनि फिसा बायसि मिथिबाय नों जाबाय आंनि सासे दुश्मन किउटिया नों बायसि थगायसुला गाद्दारि मार्दारार पापि सुनि नङा मिथिबाय नों जाबाय सासे मार्दारार नोंथ' आंखौबो बुथारनो नागिरदोंमोन दासो मिसाखौनो गोदै रायज्लायबाय थादों आंजों सनाबो बुंलायो बा नों मिथिया सानदों नामा आंखौ नों जाम्बि सानबाय दङ जोंना किउटि बेदर दंबावो जाहैनोसैथ' जोंनिया मैनास्रि एसेबां गोदै रायज्लायबाबो नोङो आंनि बाथ्रायाव गोजावला नोंखौबा हले आयौ मा एसे गरम ओंखामखौनो संना दोनसै आङो आइयाबो थास' आथिं एसे आरो हेलांसि मैगं एसे बिदिनो सबाय बिमा एसे फाननो लांदों मोनगोन खोमार' दिनै 300-500सो मोननायबा हामगौमोनहाय एकदम फैसानिनो माबा जाथारदोंहाय आगोलथ' आं आइनो ओंखामबो संना दोनामोन गोसो जाबा गाव संना जायोमोन ओमफ्राय आइनोबो एसेबो दोनामोन आं मानो एसेबां गाज्रिमोन मानसिया नाथाय आं दा बेफोरबायदि नंला सोलायलांबाय आङो आइया आंखौ गावनि असे बिमानिख्रुइबो बांसिन अनो थेवब्लाबो आङो आइखौ जि मायबा मायबि बुंखायोमोन रायसोयोमोनबो बुयोमोनबो आङो गेजेर एसेबां गोसाथ' बुवामोन जोंसिफोरजों स्राद बुना होयोमोन थेवब्लाबो आइया आंखौ मालाबाबो उल्था बुफिनामोन एसेबां पापि आङो आं पाप नांजागोन देनां आंनि फिसाजोफोराबो आंखौ बुगोन खोमा बुथों दे मानोना आंबो होमबासो बुजि मोनगोन फिसाजोफोरा बुबा फिसालाफोरा बुबा बोरै मोनथों आं साजा जेबो नङा मानोथो एसेबां अख्रामोन आङो जुदि बेफोरबायदिनो अख्राय थाबाय थानायमोनबा मा जागौमोन दे आइया जुदि आंनो थार बाथ्रा खिन्थायामोनबा आं खिजानोबा बेफोरबायदिनो थाबाय थागौमोन खोमा बिराद दुखु होबोबाय आङो आइखौ जायबा आंनि असे बिमा सेलब्राय बिमा बेथ' आजादिनो जेबो टेनसनानो गैया खोमा आंखौथ' गोसोखौनो खाङा खोमा रुजु रुमैसो मालाय संसार जागासिनो माबासि बिमा आंखौ मानो गोसोखांनो आंखौथ' बिसोरो दैयावसो हगार हरदोंमोन ना दैयावसो फासाय हरदोंमोन आइ नङामोनबाथ' आं थैगौमोन दासिमहालागै दैयाव गब'नानै जायदुं सेलब्राय नों मानो फैदों जायदुं नों आंखौ मानो बेफोरबायदि खालामगासिनो आंखौ बेफोरबायदि खालामबाय थानाङा आं थैगोन आं फाग्ला जागोन सेलब्राय थां नोङो बेनिफ्राय थां होनदों ना